Hai लोगोफोर नोंथांमोनखौहाय नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों आंनि भजन बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायना लाफिननाय जाबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङै दङ जोङो कलेजावहाय फैदोंमोन जनता कलेज सेरफांगुरि पिजिनि क्लास दंमोन दा बेवहाय क्लास लाखांनानैहाय जोङो गावबागाव न'आव थांनो होननानै फैबाय ओमफ्राय न'आव थांनो होननानै फैनायजों लोगोसे ओंखामथ' उखैबाय एनार्जिखौथ' थिग खालामना लानांगोन बेखायनो जोङो दा केरेला प्रसा जानो फैदों आरोखि दावहाय लोगोफोर दङ नोंथांमोनहा नायनो मबाइलाव बेस्थ' जानाय बिथाङा चन्दन नार्जारि पस्ट खालिथार सिख्लाफोर सोरनोबाफोर नांगौब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन ओजोंहाय मबाइलाव बुंनानै हर ओमफ्राय नै बियो दिन्थिलां ब्रह्म बेना रिजार्भेसन सिटखा नै बियो अनजालु बेनाबो रिजार्भेसन गोनांखा नै बियो गबिन्द बेनाबो रिजार्भेसनखा बेना पारमानेन्ट खाबावसो रायजोफोर मिथिबा ओमफ्राय दा जोंनि गेजेरावहाय पस्ट खालि होननानै बुङोब्ला नैबे सासेया दं आरोखि ना बे हटेला सेरफांगुरियावहाय दं लोगोफोर क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नेशनेल हाइवे रडनि साखाथियावनो बिराद सिन्थायाव थायो हारसिंखायनो ओमफ्राय कलेजावबो जोंनि पिजिनि माबा सिख्लाफोरखौहाय बियो बानायनो थोनो ओमफ्राय एक्सुवेलि जोंनो बानायना होनो नागिरो ओमफ्राय गावनो समनि गेजेरावहाय नांफिना होनना बुङो आरोखि ना लोगोफोर भिडिअखौ गोलाव खालामबाय थाला जानायखौ नोंथांमोनहा एसे नायलांदो जों मा जागोन बेखौहाय ओमफ्राय भिडिअखौ नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो बेनोसै आरोखि ना लोगोफोर जोङो जे हटेलाव हाबदोंना बेवहाय बेबायदि फेसिलिटि दं नै जाग्राफोरा निउ लक्ष्मी फास्ट फुड रेस्टुरेन्ट एन्ड हटेल सेरफांगुरि मेन रड क'क्राझार बिटिआर आसाम नायनो हागोन दे लोगोफोर माबा दं जिनिसफ्रा चिकेन बिरियानि दङ नै 200 वाव बे नुनायखिनिखौ मोनजागोन आरोखि ना सल' गोबोर फाइनालि सफैबाय ओमफ्राय जोङो दा जादों जाहैबाय नै नैबे बेखौ बुङो जाहैबाय केरेला पर'टा जों बेखौ जादों आरोखि ना नैबे जों खेबसेनो डाबल लाखादों ना ओमफ्राय साटनि मोनबावगोन आरोखि ना माबायदि ओंख्रिया जोंखौ नेस्लाबै खनसे साखिग्रोखाव जादे सार जादे मा बियो आलो सहैबाय नै केरेला पर'टा बे आंनिसो sakni बेदरा नालाय मा जिनिस बियो कफि मा जिनिस मानि देन्था बियो फुलकफि मैगं नामा कफि नामा आलुसो फाइनालि sakni सफैबाय नै लोगोफोर आरो लोब दे आरो प्लेट बुला लागे एक प्लेट लागे आरो satu gitu loh सफैबाय ओमफ्राय जों दा जानोसै जानाया मदद होदों माबायदि बरिया ना माबायदि दिन्थि ओंख्रि फसायाखैनो बियो माबायदि बरिया माबायदि गोथाव दा लोगोफोर जानोसै बेखौ लाबोसै बरिया बेखौ लाबोसिनदो
खालामनो जि गोजा माथो औ Sih, Muria Kerala Ponta. Baik, kapan? Jangan sih pada gue, barang. Ya, जों ज' फैखानाय मानसियानो लोगो हमहैबावो लोगो हमनानै ओमफ्राय दासो जोङो मोनसे पिसखौहाय फोजोबखांबाय ओमफ्राय दा मोनसे दंबावो दा बियो मोनसेखौ गाव जानो हाया होननानैहाय लोगोफोरनो रानना जानो हरबाय एकदमबारे लोगोफोरखौहाय गारनानै गावल' हारसिं लोगो हमहैबावो आरोखि ना दंजायोबा बिदि आरोखि ना मानसिया गैजायफोरखौ एफाराब माने नेग्लेक्ट खालामनानै गालाङो Salubara itu. मा होनो होनदों Salubara dia. सालुबारा ना बरिया करेक्ट बाथ्रा जोंनि जानाखि जानाय फैसा बिथाङा होजोबसिगोन नै थेंक इउ बिराद अनसुला बिथाङा बिराद अनसुला सेरफांगुरि बाजारा दिनै बरिया जादों ना Sundi jalan dulu apa itu? दिनैहाय साफा स्रां नुदोंला सेरफांगुरि बाजारखौ ओरैहाय गासिबो खुलिजोबदों ना सेरफांगुरि बाजार लोगोफोर क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि नै जोङो दा नै नैबे लाइब्रेरियावहाय फैदों Gelap baनायनायनि बिबार बानायनायनि ओमफ्राय बिथांमोनखौ नै बियो ओमफ्राय बेखौ मानि थाखाय लादों बेखौहाय नोंथांमोनहा फैगौ 2022 मायथाइनि 3 थारिख जानुवारि बेवहाय नोंथांमोना बेखौहाय मिथिनो मोनगोन आरो बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा नुनो मोनगोन लोगोफोरा आसा खालामना था Jamba gusul ini nama. Gusurलाय नै खाथायाव लिरनायानो जाबाय Baik, baik जोबोद जोबोद नङा मोनसे. बेखौ फासिलाखौ बिदि मामा बिदि नांगौ नङा. रंगिल दाउसोलै बियो बिजाबफोर दंनाय लोगोफोर बेनि बिथिं जासिले. ना, बेबो जासिले. लिरनायाव रुजियानो जाया बे थुनलाइ खेबसेनि सिनसो जाथायो बियो ना Nó buri khung cái khung. खनबाथाय जारि जिरनाय लाइनावसो थाङो बिदिया रुजिया Ja. Ubi. नायब्रा नोङो Kasam sirri nama. Nah, lebih. आं लिरना Anak gue semua nago. Dan badannya bisu. Gue nago. Bisa. ओरैनो बिसो सेंग्रा सिख्लानि थाखाय बिदिखौ लाब खालामनो ओमफ्राय बिबार खालामनो नांगौ लेटार लिरनायनियावहाय Gue nggak nih. बेरिया हाबा जानाय पेपारा जि मोजां ने नोरोमनो आरामनो Ibi bra. बरिया आं खालामनो लिरनाया बानायनो थिनहरदोंसै Anak saya tadi cuma cuma tanding lah.